Kristoni munga bयनिसिमबो गिबियावनो आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायनाय जासिहरग्रोबावबाय। दिनै आरोबाव आं नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ रां आरजिनायनि सोमोन्दै इसोरनि रावनिफ्राय बिबुंथि लाखिनो लुबैदों। बोसोन बिजाब 12 अध्याय 11 पदआव इसोरनि रावा बुंदों, Those who work their land will have abundant food, but those who chase fantasies have no sense. बर'आव जायफ्रा गावनि हायाव मावसोयो बिसोरहा गोबां फिथाइ मोनगोन, नाथाय जायफ्रा सिमांल' नुयो बिसोरहा आखल गैया। इसोरनि रावा जोंनो स्रायैनो फोरोंदों अनजाग्राफोर जे जायफ्रा गावसोरनि हायाव मावसोयो गियानजों गावनि रोंगौथिजों आरो इसोरनियाव भरसा खालामनायजों जायफ्रा मावसोयो बिसोरहा थोजासे जानाय आरजिनो हागोन आरो दोनथुमनोबो हागोन। जोङो स्मार्ट वर्क जोङो मावनांगौ। स्मार्ट वर्क होननानै बुङोब्ला जाहैबाय साइन्टिफिकजों जोङो माखासे खामानिफोरखौ जों मावनांगौ। जेन'बा जोङो आबादफोर जुदि जोङो मावदोंब्ला दुब्लियाव गावनि हायाव जोङो गुबुननिफ्राय जोङो सोलोंनांगौ। दिनैनि समाव गोबां ससियेल मिडियाजों जोङो गोबां बुस्थुफोरखौ जोङो सोलोंनो हायो, रोंगौथिखौ जोङो लानो हायो आरो जोङो जोंनि हाफ्राव जोङो मावसोनायजों जोङो फिथाइफोरखौ जोङो मोननो हायो आरो बेफोरखौ जोङो फाननायजों लोगोसे जोङो रां आरजिनो हायो। दा बेनिखायनो जुदि जोङो रोङाब्ला आबादफोरखौ जुदि जोङो मावनो रोङाब्ला आरो बोथोराव जुदि जोङो मावनो जुदि रोङाब्ला जोङो आंखाल जोङो जालांगोन। बर'फोरनि गेजेराव जोंनियाव गोबां हाफोर दङ। बे हाफ्राव जोङो जुदि मोजां रोखोमै जुदि साइन्टिफिकजों जुदि जोङो मावोब्ला गोबां इसोरनियाव भरसा खालामनायजों लोगोसे जोङो गोबां फिथाइफोर जोङो मोननो हागोन आरो जों मुलाम्फा जोङो मोननो हागोन। बेनिखायनो अनजाग्राफोर खालि सानाल'सिनो जोंनि जे दंनाय हाफ्राव जोङो मावनायजों लोगोसे इसोरा जोंखौ बयखौबो बोर होगोन। सोरनिबा जिबनाव हा गैया जानो हागौ, सोरनिबा न'खराव गोबां हा हु गैया जानो हागौ, नाथाय जोंनो इसोरा गियान होदों। बे गियानजों जों गोबां खामानिफोरखौ जोङो मावनो हागौ। संनायनि स्किल थानो हागौ, बा बिदिनो इउटिउब सालायनायनि थाखाय स्किल थानो हागौ, ससियेल मिडियायाव रां आरजिनायनि थाखाय बेबायदिनो स्किल थानो हागौ। बे स्किलफोरखौ खालि सानालासिनो जुदि जोङो बाहायोब्ला गावनि थाखाय, न'खरनि थाखाय आरो समाजनि थाखाय जों रांफोरखौ जोङो आरजिनो हागोन आरो जोंनि न'खराव जोङो गावनि थाखाय, न'खरनि थाखाय जोङो जानायफोरखौ जोङो बुथुमनो हागोन आरो गुबुननोबो जों मदद जों खालामनो हागोन। आरोबाव इसोरनि रावा जोंनो फोरोंबावदों। बोसोन बिजाबनि 14 टेक्स्टआव बेबायदि बुंदोंनाय, All hard work brings a profit, but mere talk leads only to poverty. बर'आव गासैबो मावख्रुबनायाव बा खस्थ' खालामनायाव मुलाम्फा दङ, नाथाय ओरैनो रायज्लायबाय थाब्ला गोरिबावसो लाङो। इसोरनि रावा जोंनो स्रायैनो फोरोंदों। इसोरनि रावा बेयाव बुंदों गासैबो खस्थ' खालामनायाव मुलाम्फा दङ। जोङो खामानि मावोब्ला जोङो मुलाम्फा गैयालासिनो जोङो रावबो जोङो मावा। जों बयबो जों मुलाम्फाखौ लुबैयो, नाथाय जायफ्रा खस्थ' खालामो गासैबो खामानियाव, जाय नोङो आबादारि जाया मानो, जानो हागौ नों ससियेल मिडियायाव मावा जानो हागौ, गभर्नमेन्टआव मावा जानो हागौ, गासैबो बिथिङाव जायफ्रा खस्थ' खालामनानै मावसोयो बिसोरो प्रफिट मोनगोन होननानै बुंदों इसोरनि रावा। आरो बेयाव बुंदों मुलाम्फा दङ। मुलाम्फा जों बयबो जोङो मोननो जोङो लुबैयो। माबा मोनसे जोङो बेसाद जों जुदि फानोब्ला जों रावबो जोङो लसआव जोङो फाना, मुलाम्फा जोङो मोननो लुबैयो। नाथाय जायफ्रा खस्थ' खालामो, जायफ्रा एकदम देहान होनायजों मावसोयो, बिसोरो खस्थ'नि फिथाइखौ बिसोरो मोनो। जोङो साफ्रोमबो जोङो मिथिगौ, फांसे बिफांखौ जुदि जों गायनानै जोथोन लायोब्ला जों बयबो बिनि फिथाइखौ जों मोनजागोन। खालि बिफांखौल' जुदि गायनानै जुदि दोनोब्ला, हाग्रा एवाब्ला, बेखौ जोथोन होआब्ला, जोथोन लायाब्ला आरो बेनो जे नांगौखिनि हासारखौ जुदि होआब्ला माबायदि जोङो मोननो हागोन? जों मुलाम्फा जों मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो अनजाग्राफोर
जों जुदि माबा मोनसे जुदि जोङो मावबायब्ला जोङो खस्थ' खालामनांगौ आरो खस्थ' खालामनायजों लोगोसे जों स्मार्ट वर्क जों मावनांगौ दङ आरो गावनि जायगायाव थानानै जुदि जों मावसोयोब्ला जोङो दोहोन सम्पथिफोरखौबो जों बुथुमनो हागोन आरो जों मालायखौ जोङो मदद होनो हागोन इसोरनो जोङो दान होनो हागोन जोंनि न'खरा जौगाखांगोन जोंनि गिर्जाया जौगाखांगोन जोङो जोंनि पास्टर्स एभेन्जेलिस्ट इसोरनि खामानि मावग्राफोरनो जोङो दान होनो हागोन गोरिबफोरनो जों दान होनो हागोन आरो जोंनि समाजा जौगानायखौ जों नुनो मोनगोन बेनिखायनो अनजाग्राफोर साननायजों लोगोसे माबायदि खामानिखौ मावनांगौ माबायदि समाव माबायदि बोथोराव आबादफोरखौ फोनांगौ माबायदि बोथोरफ्राव जोङो खामानिफोरखौ मावनांगौ खस्थ' खालामनायजों लोगोसे बेफोरखौ स्टाडि खालामनायजों लोगोसे जुदि जोङो मावफुङोब्ला निश्चय इसोरा बेयाव बोर होगोन आं आसा खालामो इसोरनि रावनिफ्राय नोंथांमोना थुलुंगा मोनबाय आंनि आसाया बेनो जिरायालासिनो साहा गलायाव ओरैनो जिरायनानै रायज्लायालासिनो बा ओरैनो समखौ हगारालासिनो जोङो मावख्रुबनि आं बेखौ बुङाखै अनजाग्राफोर जे लोगोफोरजों सम हगारनाङा रायज्लायनाङा आं बेखौ बुङाखै अनजाग्राफोर नाथाय ओरैनो सम थानाय समाव ओरैनो समखौ जुदि जोङो हगारोब्ला जोङो मावनाय समाव जुदि जोङो मावाब्ला गायनाय समाव जुदि जोङो गायाब्ला फुनायनि समाव जुदि जोङो फुवाब्ला जों माब्रै दोहोन सम्पति जों खामायनो हागोन बेनिखायनो अनजाग्राफोर फै जों मावख्रुबनि आरो जों इसोरनियाव जों भरसा खालामनि मानोना जायफ्रा खस्थ' खालामनायजों लोगोसे इसोरनियाव भरसा खालामो बिसोरखौ निश्चय इसोरा बोर होथारगोन इसोरा बयखौबो बोर होथों बे सुंद' इसोरनि रावनिफ्राय